हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि JB चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोना बेनिखायनो नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों अब्ला बुजिगोन। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। जोंहा नैबे BTR सरकार बा प्रमदनि सायाव जोंहा नैबे सुबुङा मा बुंदों। दा जोंहा नैबे गर्जन मोसाहारिया दिनैहाय बुंदों बे बिथांखौहाय। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर। प्रमदनि एकर्डआ मोनसे एग्रिमेन्टसो माबा सुक्ति लिरलाबायनाय हा बन्दकफोर हा आदि लानायफोर बायदिसो एकर्ड नङा रायजोफोर बियो थगायदों एबसुखौ थगायदों प्रमद बर' बिथाङा NDP खौ थगायदों बे एकर्ड नङा 16था डिपार्टमेन्ट मोनखानाय डिपार्टमेन्टआ मानो थांखो 6 शेड्युलनि जेबो मोनथायानो गैला लासिंसिं जोंनि MCLA EMफ्रा DC नि उन थांनानै बिथांनि एपइन्टमेन्ट लाहैयो प्रमदआ बुंदोंमोन जोङो DC खौ सालायगोन DC आ जोंनि खोथाखौ लागोन दिनै प्रमदआबो गावनो DC नि खोथाखौसो लानांगौ बेसेबां गिदिर थगायनाय हाजार हाजार बर'फ्रा दिनै बे आन्दलनाव जिउ गारबाय फरायनायखौ नस्थ' खालामबाय एबसुनि गथ'फ्रा मा बुङो ओइ गर्जन आदा आंहा 1 सेकेन्डबो सम गैला खारन आं एबसुआव थांनानै आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय ना फरायनायानो ना साख्रि बाख्रियानो ना बिजनेसानो। आच्छा दिनै मानो रावबो मोजां बुङा दिनै बे BTR सरकार बा UPPL नि मानसि प्रमद बर' सोरबा बिआर फेरेंगा सोरबा उमुक UPP नि लिडारफोरखौनो दिनैहाय मानो रावबो सुफुङा मानो थाखाय। दा बेनो जोंना सोंथि नङा होमबा रायजो नोंथांमोन। दा दिनैहाय जोंहा मानो थाखाय रावबो सुखुवा बा रावबो मोजां मोना आरो बयबो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय दिनैहाय गोबांथार मानसिफ्रा बुंगासिनो दं दुखु नांथाव खोथाफोरखौ नङा होमबा लोगोफोर। दा दिनै सोरखौबा NDFB फोरखौहाय थगायनाय NDFB नि माखासे मुंख्लं जालांनाय बे बिथांमोननि न'खरखौहाय थगायनाय बा सोरबा दिनै गावसिनि बे एबसुनि गेजेराव जाय वार्कार थानाय बेफोरखौनो थगायनाय दिनैहाय बेफोरबायदिखौ जों मानो ससियेल मिडियायावहाय बुंलायबाय थानायखौ जों मानो नुनो मोनगासिनो नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय जुदि बे थगायजानाय नङाब्ला दिनैहाय बेफोर मानो ससियेल मिडियायावहाय दिनैहाय बेबायदि ओंखारदों नङा होमबा दिनैहाय बेफोरबायदि खोथाया। दा दिनै जोंहा नैबे गर्जन मोसाहारिया बुंनाय बायदियावथ' दिनैहाय जों स्वयं बुंनो हाबाय नङा होमबा लोगोफोर दिनैहाय माखासे एबसुनि वार्कारानो दिनैहाय जुदि बेफोरबायदि खोथा बुंलायदोंबा अब्ला दिनै जों मायावहाय मा जों बिसास सानबाव नङा होमबा लोगोफोर। जोङो बेनिखायनो बे रायजो राजाजों गासै ज' जानानै जोङो एबारावहाय जोङो UPPL सरकारखौहाय जोङो सिफायनांगौ आरो जोंहा दाख्लैसो बुंलांखानाय जोंहा बिमल मोसाहारि नङा होमबा लोगोफोर बे जोंहा उकिल हाइकर्टनि बे बिथाङा बुंना होखादों जोंहा BTC खौ बासायनायनि सम जाबाय नङा होमबा BTC खौ जोङो ओंखायनो बासायनांगौ बेबायदि खोथाखौ बुंदों। दा दिनैहाय BTR आवथ' जेबो गैखाया दिनैहाय नैबे गर्जन मोसाहारिया बुंखाबाय माबा मोनसे एग्रिमेन्ट खालामलाबायनायसो जाहैदों माबा हा बन्दक होलानाय बायदिसो जाहैदों बे BTR एकर्डआ माबा हा बन्दक होलाबायनानै माबा मोनसे एग्रिमेन्ट खालामनाय मानाय बेफोरबायदिसो बुंना होखाबावबाय दिनै। अब्ला जों दिनैहाय बोरै बिसास साननानै जों दिनैहाय UPPL जों दिनैहाय बोरै लैहोर लैहोर थांनो नङा होमबा लोगोफोर। बेनिखायनो जोङो सोरबाफोर जुदि बुहुलाव थांफ्लांदोंबा UPPL आव बा जगदान जाफ्लांदोंबा बे बिथांमोना थाबैनो जोंहा फैफिननांगौ जोंहा नैबे मोजां राजनितिक दोलोखौहाय जोङो सायख'नानैहाय एबारनि BTC इलेक्सनाव जोङो भटखौ नायना होनांगौ। दा जोंहा बेबायदि नुबां जाबां बेफोरबायदि थगायलाबायनाय सरकार प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकार दिनैहाय BTR आवनो गोबांथार माबा मोनसे मोजां माबा फैबाय माबा बेफोरबायदि थगायलाबाय थानायखौ जोङो मोजां मोना। बेनिखायनो जोङो प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकार बा UPPL हान्जायाव जोङो थांनानै जेबो लाब गैया आरो थांनानै जोंहा जेबो जानाय नङा। बेनिखायनो जोंहा BTC खौ बासायनांगौ BTR खौ बाद होनानै नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय BTR आवहाय जुदि बयबो बुंबायब्ला जेबो गैया होननानैहाय नङा होमबा जों दिनैहाय BTR नि माखासे जों थगायनाय बेफोरखौ जों बोरैहाय गनायनानै लाबाय थानो नङा होमबा लोगोफोर। दा दिनै जोंहा मैया दाख्लैसो बुंना होबावबाय NDFB मुंख्लंआरि न'खरफोरनिफ्राय नङा होमबा दुखुनांथावनो। दा दिनैहाय बुंदोंमोन जादों जोंहा बै बिआर फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथाङा एकदम फेस टु फेस मोनसे न'आवनो होनथारदों जाहैदों। दा बेवहाय मुंख्लं न'खरारिफोरनो 5 लाख रां होनायनि खोथा होदोंमोन जाहैदों। दा दिनैहाय होफुङाखै जाहैबाय मोनाखै। दा दिनैहाय जाय मोनै बिथांमोना दुखु नांदों। दा बेखौहाय गोबांथार जोंहा NDFB आरि मुंख्लं जानाय न'खरफोरा गोबांथार जोंहा दिनै दुखु मोननानै दङ। दा दिनैहाय गासिबो थगायजोबनायसो रायजो नोंथांमोन जेबो गैया BTR आव जों बेफोरबायदि थगायबाय थानाय जों सरकारजोंहाय बांद्राय गब'नानै थायोब्ला जोङो जोंनि मोनखानाय BTC खौसो जोङो खोमानानै लानाय जागोन। बेनिखायनो जोङो BTC खौ बासायनो थाखायब्ला एबाराव नैबे BTC इलेक्सनाव 2025 आव जोङो मोजां राजनितिक दोलोखौसो जों नायनानैहाय भटखौ होनांगौ रायजो नोंथांमोन। दा बेनो लोगोफोर आंनि बे JB चेनेलनि गेजेरजोंहाय बेखौनो खावलायहरदों। दा नोंथांमोना
मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर आंनि बुंनाया गोरोन्थि ना गोरोन्थि नङा दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर